गुबुन गुबुन हारि धोरोमनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो बिसिनि हाबा मावनायानो होन गासैबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे उदालगुरि समस्तिखौ एबारबो देरहागोन दा नंखायनो दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो समस्तियाव मोनसे एवारनेस लाबोनो नाजादों। UPPL हान्जानिफ्राय जोङो 15टा समस्तियाव गुबुन गुबुन हाबाफारि सोलिगासिनो दङ। बहाबा आथिंजों हान्जा सुरनाय कार रेलि जाखांबाय आरो दिनै जोङो उदालगुरियाव पार्टिकुलारलि उदालगुरि समस्तियाव जोंनि मोनथाम BTC समस्ति बिनि गासैबो जोंनि वार्कारफ्रा लोगो नांनानै मोनसे एवारनेस रेलि लादों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो बेवहाय पिस आरो हारमनि लोगोसे एवारनेस बेखौ लानानै बे रेलिखौ लानाय जादों। उदालगुरि समस्तिनि गोबां हारि माहारिनि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा थांनाय मास मोनसे मोननैयाव आंखौ गोबाङानो लोगो हमहैदों आरो रायलायदों जे थांनाय समाव MLA खौ UPPL हान्जाया देरहादोंमोन। 2020आव MCLA खौ UPPL हान्जाया देरहादोंमोन आरो बे 5 बोसोराव गामि खना खनला गोबां लामा सामा बायदिसिना जौगानाय जादों। बेवहाय बे जौगानायफोरखौ मोननानै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। थांनाय 17 बोसोराव माखासे बेवहाय माइगाब जुजाय माखासे थासारि बिथांमोना नुदोंमोन। नाथाय UPPL आव गोजोन गायसननायानो होन खौसेथि लाबोनायानो होन गुबुन गुबुन हारि धोरोमनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो बिसिनि हाबा मावनायानो होन गासैबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे उदालगुरि समस्तिखौ एबारबो देरहागोन दा नंखायनो दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो समस्तियाव मोनसे एवारनेस लाबोनो नाजादों। रायजो राजाफोरखौ लानानै खामानि मावगोन जुजिनायाथ' पलिटिक्सआव थाखायो नेशनेल पार्टिजोंबो जायो रिजनेल पार्टिजोंबो जायो नाथाय थांखिया जाबाय 35 लाख रायजो राजाफोरखौ लानानै राजखान्थि खालामनाय आरो बिसोरखौ जौगाहोनांगौ गोजोन गायसननांगौ माहारिनि जि खामानिफोर थालांबाय बेखौ मावनांगौ एकर्ड इमप्लिमेन्टनिफ्राय लानानै गोबां खामानि मावनांगौ दङ जोंहा बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन।